बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा बे समाव गुड निउस सफैदों, बेनो जाबाय BTC ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिनि सायाव बाथ्रा बुंबाय। बेनो जाबाय हाग्रामा महिलारि BTC सिबा। दा बेनि सायाव मा बुंदों नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप दिन्थिगोन, अब्ला नोंथांमोना बांसिन ट्रास्ट खालामगोन। दा बेनि गेजेरावनो फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डनि इन्टारभिउआ 6 जुलाइनिफ्राय 24 जुलाइआव जासिगोन। स' बेखायनो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय, जाहाथे नोंथांमोना फिजिकेल टेस्टखौ पास खालामो आरो बिनिफ्राय एग्जाम नोंथांमोना रिटेन एग्जाम होनांगोन आरो लास्टआव बायबा होनानै नोंथांमोना साख्रि आरो काट अफआ देग्लाय स' खालामनो खालामा बे उननि बाथ्रा। थांनाय बोसोराव CSB खौहाय काट अफ फैनि गोबां इयुथ्सफोरा रागा जोंदोंमोन आरो देग्लाय गोदान सरकारा होगोन ना होआ बेखौ फैबाय थानाय समावसो नोंथांमोना मोनथिसिगोन। दा बेखायनो एडमिट कार्डखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लादो। स्टेप बाय स्टेप लासै लासैनो प्रसेसा जागोन। गोबां सानदोंमोन जे केन्सेल जागोन नामा होननानै एबा केन्सेल जाबाय नामा होननानै। जेनिखि ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4आ दासिम केन्सेल जायाखै। अके, माने केन्सेल जायाखै आरो दा फार्दार प्रसेसा माब्ला खालामगोन बेनि सायावबो डेट फिक्स जायाखै। नाथाय मोनसे दिनैहाय प्रेस मिटआव पजिटिभ मोनसे आपडेट फैदों, बेनो जाबाय BTC चिफ बिथाङा ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि जेनिखि रिपर्टारफ्रा सोंनायाव बेखौ मोनसे मोजां रिप्लाइ होदों। आं बेखौ नोंथांमोना फोरमायगासिनो दङ। अके, स' बेखायनो जोङो भिडिअ क्लिप नायगोन। दा बिथाङा बुंदों आरो जे माने रिभिउ मिटिंआ दिनै जादोंमोन। अके, थ' दिनैहाय माने माखासे रिभिउ मिटिं खालामदोंमोन आरो बे रिभिउ मिटिंआ नेक्स्टआव जाबावगोन। बेनो जाबाय जि डिपार्टमेन्ट्स थायोना जोंनि BTC आव बेखौ लानानै गासैजोंबो रिभिउ जादों, दिनैबो जादों आरो बुंदों जे सेप्तेम्बर दानाव, अके सेप्तेम्बर दानाव फिन खनसेबाव रिभिउ खालामबावगोन आरो रिभिउ खालामनानै माखासे थांखिखौ लागोन। दा बेयावनो माखासे रिभिउ जानाय लोगो लोगो बबे डिपार्टमेन्टआव मा पस्टआ दङ बेखौहाय डाटाखौ लादों आरो लागासिनो होननानै बिथाङा बुंदों आरो बेखायनो आं ससे भिडिअ क्लिप दिन्थिगोन जोबनायथिं नोंथांमोना जाहाथे बुजियो। अब्लाबो आं खोन्थाखाबाय जे बिथाङा बुंदों जे ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 साख्रिखौ CSBआ होगोन होननानै। अके, माने CSBआ होगोन होनना बुंदों। डेट मिन्स मा CSBआ ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रिखौ BTC आव होनो हायो आरो बेखौ बुंदों बिथाङा जे इन्टारभिउ लागोन, थाबैनो इन्टारभिउ लागोन आरो इन्टारभिउ लानानै बिनि साख्रिनि एपइन्टमेन्टखौ होगोन। नाथाय बिनि सिगां जेनोखि दानि फरेस्टनि रिलिया जाग्रोगोन आरो फरेस्टनि जेनोखि साख्रिया सिगांबो मोनग्रोनो हागौ आरो। नाथाय जेनोखि ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 जेनोखि प्रसेसा, अके बेखौहाय रिप्रसेस खालामगोन ना गोदान इन्टारभिउ लागोन बेनि गुबै जेनोखि आपडेटआ दा डाइरेक्टलि खोन्थायाखै बा बिथाङा बुङाखै। नाथाय बिथाङा बुंदों जास्ट माने ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 खौहाय CSBआ इन्टारभिउ लागोन होनना बुंदों। थ' इन्टारभिउ लायो होनोब्ला जेनोखि डिग्री पासआवहाय एग्जाम पास खालामनायफोरा जेनोखि थार्ड ग्रेड लेभेलाव रल नाम्बार ओंखारखाबायना बेनि इन्टारभिउखौ लायाखैमोन, बायबा टेस्टखौ बे जाबाय इन्टारभिउआव गोग्लैगोन। आरो बेनिफ्राय HCSनि रिजाल्ट टेकनिकेल आरो लोगोसे नन टेकनिकेलनि एग्जामनि रिजाल्ट ओंखाराखै आरो बेखौ ओंखारोबा आरोबाव इन्टारभिउ दङ एबा बायबा टेस्ट दङ, बेखौनो इन्टारभिउ होनना बुंनाय जायो बा इन्टारभिउ होनो। एन्ड बेनिफ्राय 4 ग्रेडआ बायबा जाखाबाय, बिनि फाइनाल लिस्टखौल' होनांसिगौ। दा बेखौहाय सेप्तेम्बराव मोजाङै रिभिउ जागोन बे बाथ्राखौ बुंदों। दा बाथ्रा जाबाय इनडाइरेक्टलि बुंदों आरो माने सेप्तेम्बराव रिभिउ खालामबावगोन। दा बेखायनो ससे भिडिअ क्लिप नोंथांमोना नायदो आरो बेनिफ्राय मोनसे खावलायनाय जेनोखि ग्रेड 3 आरो ग्रेड 4आवहाय गोबां खायसे टेनसन जादोंमोन केन्सेल जाबाय नामा होननानै। दासिम केन्सेलेसन नटिस बिदि गैया एबा केन्सेला जायाखै दे। स' टेनसन लानाङा, समजों लोगोसे गासैबो लासै जागोन। दा মিটিং কৰিম বাস। এপইণ্টমেণ্ট বহুত ডিপাৰ্টমেণ্টত পোষ্ট খালী আছে, আমি ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা খুজি আছে। এতিয়া CSBয়ে ইণ্টাৰভিউ দিব। থাৰ্ড গ্ৰেড 4 গ্ৰেডটো আমাৰ BTC ভিতৰতে হ'ব।